हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंसोरखौ आंनि मोनसे बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय माने आं भिडिअ लाबोथारनाय जायाखैमोन नालाय जों दिनै आंजों मोनसे बर'नि गोदान एलबामा नायहरफिन बेखौ नायनो नागिरदों आरो नोंसोरजों लोगोसे नोंसोरबो मोजां मोनोबा नायलांफाबाय थादो लोगोफोर दे नायलांदो लोगोफोर जोंजों लास्टनि गोसोखासावि सल'आथ' बुंनो नाङा लोगोफोर गोसोआवसो नांखायो गोदान गोरबोनि बायदियाव लिरबाय आं नोंनि मुं खोमोर हायै बादि नों थांलाय फैलाय लामायाव गायबाय आं गोजा गाबनि गलाब बिबार मिनिस्लु मोखांजों आंनि फारसे नायहरफिन खेबसे रिजि रिजि हाथाइजों आंनि फारसे मिनि खैरो मिनि हर रजे गोजोन देरानि बिसोनायाव खोमसि हरनि फैसालियाव उन्दुगोन जेब्ला नों गोजोनै सेराव थानानै नायबाय थागोन नोंनिनो समायना महर मिनिस्लु मोखांजों आंनि फारसे नायहरफिन खेबसे रिजि रिजि हाथाइजों आंनि फारसे मिनि खैरो मिनि हर रजे माने हौवाया आरो हिन्जावखौ दांहरबाय थानायानोसै खोनाफैयो नोंनि रैसुमै रावा नागिरबायो बियाव अननायनि रावा नेयो अराय आंनि नोंनिनो लिंनाय अरायबो बिरजे नोंनि सेराव थानो गोजोननाय मोनगोन जिउआव गनायथि नोंनि मोनबोला मिनिस्लु मोखांजों आंनि फारसे नायहरफिन खेबसे रजे रिजि रिजि हाथाइजों आंनि फारसे मिनि खैरो मिनि हर रजे जोब्बाय लोगोफोर
जोंसो माबायदि मोनखो नायनानै जोंजों नायफानानै जोंथ' बिराद दुखु मोनखाबाय सल'आथ' मार मोजांखा सल'जों माजों एक्टिंजों मिलायजोबखानाय आरोना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब बानायदो लोगोफोर जों सम सम बिदिनो भिडिअ लाबाय थागोन नोंसिनिसिम होमबा जों बेखिनियावनो फोजोबनोसै भिडिअखौ लोगोफोर बाय बाय